हेलो लोगोफोर खुलुमबाय दा समा बिराद मोनाबायबो मोनाब्लाबो आं माखासे फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आं डाइरेक्टलि बुंनोसै बिराद प्रब्लेम खालामदों कारेन्टफ्राबो थांलाय फैलाय दा जोंना जाहैबाय जे दासान्दि जोङो फेसबुक इउटिउब बोलाबोब्ला नुबाय थादों जे माखासे बर'नि इउटिउबारफोर ना माखासे इनफरमेशन शेयार खालामग्रा बिथांमोना इउटिउबार बिथांमोना गावजों गाव थरख खालामलायगासिनो दं माने नांज्लायबाय थादों आरोखि ना कमेन्ट होलायदों गावजों गाव दा मा जाहोननि थाखाय बिसोर बेबायदि खालामलायखो जोंहा बेबायदि गावजों गाव थरख खालामलायनानै मा मुलाम्फा दं ना आं बिनि सायावहाय माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों ओके लोगोफोर जोङो सासे इउटिउबारब्ला ना इउटिउब भिडिअ बानायग्राब्ला नोङो सासे इनफ्लुएन्सारसो माने इनफ्लुएन्सार आङो डाइरेक्टलि बाथ्राफोर बुंनो नागिरदों आङो रावनिबो सापर्टआव बुंनो नागिराखै रावनिबो एगेन्स्टआव बुंनो नागिराखै खिन्थु आं माखासे जोंनि रियेलिटिखौसो ट्रुथखौसो आं खोन्थानो नागिरदों जे सासे इनफ्लुएन्सार जानांगौब्ला जोङो माबायदि टाइपनि जानांगौ इनफ्लुएन्सारब्ला ना जोङो मा टाइपनि जोङो सुबुं जानांगौ हमना लादो जोंना बर'नि गेजेराव जेनाखि पलिटिक्स ना पलिटिक्सआ बिराद गाज्रि जोंनि बर' हारिनि पलिटिक्सआ गुबुन हारिनि पलिटिक्सआ आलादा जोंनि हारिनि पलिटिक्सआ आलादा मीन्स जोंनि हारिनि पलिटिक्सआ गावजों गाव हारिनि गेजेरावसो पलिटिक्स गेलेनाय ना दा आंनि बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय जों माबोरै जानांगौ इनफ्लुएन्सार मानसिब्ला जोङो इनफ्लुएन्सार जानोब्ला जोङो वान साइड माब्लाबाबो जानो नाङा जोङो जेनाखि गोरोन्थिफोरखौ बुंनो हाग्रासो जानांगौ जेन'बा बबे पार्टिया गोरोन्थि खालामखो ना बबे पार्टिनि मिस्टेक जाखो बियो ना बेखौ जों आखाइ दिन्थिग्रा जानांगौ दा हमना लादो आं मेनसन खालामनो लुबैदों जे अब्लाबो आंखौ गोरोन्थि दासान जे आङो मेनसन खालामब्लाबो आरोना जोंना bmswdwbनि जेनाखि उनार ब्रादार प्रकाश बिथां आङो रेसपेक्ट खालामो गोबां बाथ्रा बुङो आरो गोबां सहायबो खालामबोबाय मानसिफोरखौ जोंना ओरैबायदि जायो आरोना नोङो सासे इनफ्लुएन्सारब्ला नोङो मोनसे पलिटिक्स पार्टिजोंहाय थानानैहाय नों बाथ्राखौ बुंनो हाया मीन्स नोङो गेजेराव थानासो बाथ्राखौ बुंनांगौ जायो इनफ्लुएन्सारनि मिनिङा बेनो ना जोङो बयजोंबो जेनेबा मोजां मोनजानाय खामानिखौ मावनोब्ला जोङो गेजेराव थानानै बाथ्रा बुंनांगोन नङाब्ला नोङो रायजोनि सुख दुखखौ बुजिनो हानाय नङा आरो जेन'बा जेरै ब्रादार प्रकाशआ इउपिपिएलआव थानानै बाथ्रा बुंदों ना बाथ्रा बुंदों आङो खुनु नेगेटिभ सानो नाङा आङो थारखौसो बुंदों आरोना बाथ्रा बुंदों दा बिथाङा ओरैबायदि जाहैनो हागौ मोनसे सिचुवेसन ना जेब्लानाखि प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा कारापसन बिराद कारापसन खालामलाङो अब्ला बिथां प्रकाश आदाया एसे माने बुंनो हाहैयै लामायाव थाहैगोन माने दा जेनाखि बिपिएफ पार्टिया 17 इयार्सआव कारापसन खालामबोदों ना कारापसन खालामबोदों होननानैथ' जोङो बुंनो हागोन मानो होनना बुङोब्ला जोंहा बेनि माखासे मिन्थिनायफोर ना निउसफ्राव जोङो मिन्थिनो हायो दा बिसोर कारापसन खालामदों होननानै जोङो मिन्थिगौ दा बिथाङा बै सरकारखौ आसि थुबाय थानोबो नांलिया आरोना बियो गोदान सरकार जाबाय नोङो हारिनि थाखाय मावनो ओंखारदोंब्ला सोरखौबा आखाइ थुनायनि नोंहा बेबायदि साननाय ना थट थानो नाङा माने नोङो हारिनि थाखायसो मावनो ओंखारदोंब्ला आसि थुनायनि नोंहा गोनांथि गैया नोङो सानदो जे आङो हारिनि थाखाय मावनोसै आङो ना बेबायदि आङो हारिनि थाखाय हारिनि मानसिफोरनि थाखाय गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखायसो नोङो बे रलखौ लाखादोंब्ला ना नोङो सरकार सालायखादोंब्ला नोङो बै थांनाय सरकारखौ जेनाखि मोजां सालायबोनो हायाखिसै बेखौ आसि थुनायनि गोनांथि गैया नोङो मोजां मावनानै देखायोब्ला रायजोआ नोंखौ नुखागोन आरो नोंजों सापर्ट होखागोन बियो 100% रियेल जुदि नोङो रायजोनि थाखाय मावनो हायाखैब्ला नोङो मैथो सरकारनि पावाराव थाबाय थानाय नङाना दा बेखायनो जोङो गुबुनखौ आसि थुनो नाङा थांनाय सरकारफोरखौ आसि थुनायनि गोनांथि गैलिया बियो गोदान जाबाय जोङो गोदान मोनसे आबहावा दादोनि आरो गोदानै जोङो जयै माने खौसेथि
जौगानो हादोनि बेबायदिसो जानांगौ आरोखि ना सरकारनि साननाया जे जोङो नङाब्ला जोंना बे समावनो थाबथाबाय थासिगोनलाय बोबथाबाय थासिगोनलाय जोंखौ डेभेलपमेन्ट खालामहोनाय नंला आरोना जेनेबा गोदोनि 17 years बिपिएफ सरकारा सालायनायाव बेबायदि जायाखै ओरैबायदि जादों बेखौ जों आसि थुबाय थायोब्ला दानि सरकारावबो बेबायदिनो जाबावगोन आरो बेनिखायनो आङो बेखौसो बुंनो नागिरदों जे ब्रादार प्रकाशआ वान साइड बाथ्राफोरखौ बुंबाय थादों बेबायदि जानाया बारा थिग नङा जों रायजोफोरनि थाखाय नाथाय आङो पार्सनेलि आं रेसपेक्ट खालामो बिथांमोनखौ मानोना बे हारिनि थाखाय गोबां खामानिफोर मावबोनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों दा फारसेथिं जोंना जेनाखि आदा ओphri दैमारि बिथाङा बिराद हारिनि थाखाय मावबोनाय सासे सुबुं जोङो बेखौ नुबोदों आरो मिथिगासिनो दं हारिनि थाखाय जेनाखि हाथियार लानानै ओंखारनाय बियो मामुलि नङा जाय बाथ्राखौ जेम्स ब्रादारा बुंखाबाय सासे हाथियार लानानै गावनि जिउखौ दान होनोसो हारिनि थाखाय दान होनोसो बेवहाय ओंखारदों ना जायखौ सरकारा हमनानै मोनोब्ला बेखौहाय बुग्लि सिथारनोबो हागौ अब्ला बेसेबां बेखौ मिन्थिसेयावबो गावनि लाइफनि जेनाखि जिउनि भेलुखौ बियो दोनथ'नानैब्लाबो हारिनि थाखाय ओंखारदों बेखौ जोङो रेसपेक्ट खालामनांगौ बियो जोंनि दायथ' आरोना जोंनि रेसपन्सिबिलिटि खिन्थु बाथ्राया ओरै जाहैबाय आङो रेसपेक्टनि बाथ्रा बुंदों ना जेनाखि ओphri बिथाङा आदाया माने बारा रेसपेक्ट होनानै बाथ्रा बुङाखै आं बेखौ नुदों आरोना जों माने जेसेबां नोङो रायगोन नों बेसेबां रायो राय नाथाय रेसपेक्ट होनानै बाथ्राखौ बुं आरोना रेसपेक्ट होनानैसो जोङो बाथ्राफोरखौ बुंनांगौ नङाब्ला नोङो नोंनि इमेजखौसो खाराब खालामनाय जागोन माने नोङो गुबुनखौ आसि थुनायनि माबायावनो ना आसि थुनायनि समावनो बे खामानिजोंनो नोंनि इमेजआबो गाज्रि जाफानो हागौ मिन्स जोंना ओरैबायदि जायो आं मोनसे बाथ्राखौ मेनसन खालामदेरनो सानदों बेखौ बिराद गोसोआव ला जे नोङो बिराद हारिनि थाखाय ओरैबायदि मावख्रुब ना नों जेसेबां मोजां जाया मानो नोङो जुदि खेबसे गोग्लैबायब्ला खेबसे गाज्रियाव गोग्लैबायब्ला नोङो जेसेबांनाखि सिगां मोजां खामानि मावबोदोंमोन बेखौ बावगारजोबगोन मानसिफ्रा नोंखौ बे समनिफ्रायनो नोंखौ गाज्रि होननानैसो बुंगोन नोङो सब समाय पजिटिभ माइन्डनि पजिटिभ खामानि मावग्रा नोङो बिराद हारिनि थाखाय मावग्रा बेबायदि जाया मानो नाथाय नोङो खनसे गाज्रि इमेजाव गोग्लैयोब्ला नोंनि हल लाइफ हारिया नोंखौ फल' खालामग्रा मानसिफ्रा नोंखौ गाज्रि नुबाय थासिगोन जोङो बेसेबां जेनाखि मा होनना बुंगोन पजिटिभ मावनानै देखायबोआ मानो हमना लादो ब्रादार प्रकाश बिथाङा मा मावबोदों मा मावबोआखैमोन सोरबा गोरिबनि थाखाय खामानि मावबोदोंमोन ना डनेसन खांनायाव बिथाङा गेदेर खामानि मावदोंमोन सोरखौबा गैयैखौ सहाय खालामबोदोंमोन दा बिथाङा बबे लामायाव दं जों बेखौ नुगासिनो दं ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि भिडिअसफोरनि कमेन्टफोरखौ जों नायोब्ला मिन्थिनो हायो गोबाङा गाज्रि कमेन्ट खालामो बेखौ बिराद माने रायो ना कमेन्टनि गेजेरजों बुंहरो नाथाय जेनाखि बिथाङा दि हारिनि थाखाय गावनि मानसिफोरनि थाखाय एसेबां गोबां खामानि मावबोदोंमोन बेखौ सोरबा गोसोखांबावदोंमोन नामा रावबो गोसोखाङाखिसै बेयाव पलिटिक्सनि बाथ्रासो फैबाय ना बिथाङा गोरोन्थि बाथ्रा बुंनायजों लोगोसे बे इमेजआबो खाराब जाबाय माने जोङो गावनि इमेजखौ खाराब खालामनाङा जोङो पजिटिभै थानांगौ जेरै आं दहाय बुंबाय गेजेराव थानांगौ मानसिया गेजेराव थानानै खामानिखौ मावनांगौ गेजेराव थानानै बाथ्राफोरखौ बुंनांगौ अब्लासो नोंनि जेनाखि फेन्स ना नोंखौ मोजां मोनग्रा बिसोर मोजां मोनबाय थागोन नोंखौ अनबाय थागोन बिदि जानांगौ आरोखि जोङो ना नोंनि इमेजखौ खाराब खालामनानै लायालासे जोङो
खौसेथियै खामानि मावलांब्ला बिराद मोजां नोंहा गुबुनखौ आसुथुबाय थानो नाङा जानो हागौ जोंनि मानसिफ्रा बिराद ना गोबां मानसिफ्रा माने बिराद सेल्फिशनेस जानो हागौ जाय नोंथाङा बे भिडिअखौ नायगासिनो दं जानो हागौ नोंथाङाबो ना फैसानि रांनि महरखौ नुयोब्ला सेल्फिशनेस फैगोन मानसिनि गोसोआनो सेल्फिशनेस नाथाय जोङो बेबायदि जानो नाङा जोङो एसे इउनिक जानांगौ आं थांनाय भिडिअआवबो बुंदोंमोन नोंथाङा इउनिक जानांगौ गुबुनफोरनिफ्राय आलादा साननाय हनाय मावनाय दांनाय आलादा ना जोङो बेबायदि जायोब्ला मा खोमसि हरनि मोनसे गोबांथार हाथरखिफोरनि गेजेराव थानाय मोनसे अलंबार जायनाखि गोजोंसिन जोङो बेबायदि नोंथांखौ नुगोन जोङो नाजानि जोङो पजिटिभै मावनि जोङो रावखौबो ब्लेम खालामनाङा आसि थुनो नाङा जोङो रेसपेक्ट होनांगौ बयखौबो ना रेसपेक्ट होनानै बाथ्रा बुं जेरै आं बुंबाय ना बेबायदि जोङो बुंनो सोलोंनांगौ आरोखि आङो रावनिबो साइडआव थानानै बुङाखै आङो जा बुंदों आङो आंनि साननाय बायदि आंनि अपिनियनजोंसो बे बाथ्राखौ बुंनाय जादों अके लोगोफोर बे समाव आङो बेखिनिखौ बुंनानै बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार